बारनानै बिसु बारियावहाय सिख्रि हाय होनलाय दे मा खालामदों होनो दे सिख्रिया बिमा फिसा ओमफ्राय ओमफ्रायसो ओमफ्रायसो बोरो जोंनि बेसरखौ नायनोबा होन ओमफ्राय रायजोफोर होन न' ओइ जामनिमोन आं सिजानांगौ रायजोफोर होन जोंनि बिबारखौ नायनो लाजिबाय नोङो ओरैनोलाय लाजिबाय इउनरबाव खनसेबाव माबायदि जादों लोगोफोर बिसरा मोजां जादोंबा नायदो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोखि ना मोजां जादोंबा साबसक्राइब लाइक खालाम बिसरा माबायदि जादों बेखौ खोन्थानानै हर लोगोफोर समायनाथार बिबारा बिसरफ्रा बरियानो समायनाथार बिबारा गिदिंनो बाबाय नामा होनदोंला